हेलो लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो बड' जबनि सायाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय जोंहा आसाम राइफलनिफ्राय साख्रि ओंखारना फैदों दे नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामनो हागोन जुदि नोंथांमोना मेट्रिकखौ पास जानानै दङबा दा बेनिखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नाय आं साख्रिनि डिटेल्सखौ खोन्थाहरनो सानदों जेनेबा एप्लाइ माब्रै खालामनांगौ सेलारिखौ बेसेबां मोननो हागोन मा साख्रिनि भेकेन्सि फैदों नोंथांमोना बेखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे बेबायदिनो साख्रिनि आपडेटखौ मोननो हायो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो दा नोंथांमोना नायनो हागोन नै एप्लिकेशननि जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय एप्लाइनि लास्ट डेटआ 22 मार्चआव जोबगोन दा नोंथांमोना 22 मार्चनि सिगां बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो नांगोन दा बिनिफ्राय एप्लाइखौ नोंथांमोना मोननै अपसनै हागोन दे एप्लाइखौ खालामनो थाखाय मोनसेया जाहैबाय अफलाइन नङाबा नोंथांमोना इमेल आइडिनि गेजेरजोंबो एप्लिकेशनखौ साबमिट खालामनो हागोन अनलाइन जाहैबाय बियो इमेलनि गेजेरजों नोंथांमोना साबमिट खालामनांगोन साख्रिनि भेकेन्सिखौ आं नोंथांमोननो खोन्थानो दे नोंथांमोना नायनो हागोन नै फार्स्ट साख्रिनि भेकेन्सिनि नामा जाहैबाय राइफलमेन जेनेरेल डिउटि मेल एन्ड फिमेल सानैबो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन साख्रिनि नामा जाहैबाय जिडि माने जेनेरेल डिउटि बे साख्रिनि भेकेन्सिया गासै दङ 94टा दङ साख्रिनि भेकेन्सिया बे जिडिनि थाखाय सेकेन्ड नाम्बार दङ हाबिलदार क्लार्क बेनि थाखायबो हौवासा हिन्जावसा सानैबो एप्लाइ खालामनो हागोन साब्रै दङ भेकेन्सिया वारेन्ट अफिसार रेडिअ मेकानिक RM मेल केन्डिडेट्सफ्राल' एप्लाइ खालामनांगोन नैबे मोनसे साख्रिनि थाखाय भेकेन्सिया साब्रै दङ हाबिलदार अपारेटर रेडिअ एन्ड लाइन बेखौ हौवासाल'फ्रा माने हौवासा केन्डिडेट नोंथांमोनाल' एप्लाइ खालामनो हागोन साख्रिनि भेकेन्सिया बेहाय गासै 37टा दङ राइफलमेन आर्मरार बेनि थाखाय हौवासा नोंथांमोनाल' एप्लाइ खालामनो हागोन फिमेलफोरा बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा सानै दङ भेकेन्सिया राइफलमेन लेबरेटरि एसिस्टेन्ट बेखौबो हौवासाफोराल' एप्लाइ खालामनो हागोन भेकेन्सिया सासे दङ राइफलमेन नार्सिं एसिस्टेन्ट बेखौबो हौवासाफोराल' एप्लाइ खालामनो हागोन साबा दङ राइफलमेन वाजारमेन मेल केन्डिडेट्स अनलि माने हौवासाफोराल' एप्लाइ खालामनो हागन साब्रै दङ भेकेन्सिया राइफलमेन AYA बेनि थाखाय सासे दङ भेकेन्सिया हिन्जावसा मानसियाल' एप्लाइ खालामनो हागोन दा हिन्जावसाफ्रा नैबे मोनसे साख्रिनि थाखाय जोबोद मोजांलै जेनेरेल डिउटि बेखौ हौवासा हिन्जावसा एप्लाइ खालामनो हायो नालाय भेकेन्सिया जोंहा बेहाय 94टा दङ साख्रिनि भेकेन्सिया एसे बुरजायानो दङ गासै साख्रिनि भेकेन्सिया जोंहा टटेला बेसेबां जायो 152टा जायो नोंथांमोना बेखौ नायनो हागोन एलिजिबिलिटिखौ नोंथांमोननो आं खोन्थानि नोंथांमोना बिथिं चेक खालामनो हागोन एलिजिबिलिटि जायखिजाया नोंथांमोना मेट्रिक पास जानायबानो एप्लाइ खालामनो हागोन बेखौ नोंथांमोना मिथिखागौ आं नोंथांमोना सिगाङावनो खोन्थाखाबाय भिडिअ जागायजेननायावनो एप्लाइ खालामनो थाखाय मा खालामनांगोन अफलाइन नङाबा नोंथांमोना इमेल आइडिनि गेजेरजों एप्लाइ खालामनो हागोन होननानै बेखौ खोन्थाखादों इमेल आइडिया नैबे लोगोफोर नायनो हागोन नैबे इमेल आइडियाव नोंनि गासैबो डकुमेन्ट्सखौ स्केन खालामनानै PDF फाइलाव नोंथांमोना हरबानो जाबाय नैबे इमेल आइडियाव जुदि इमेल आइडि एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंथांमोना जुदि अफलाइनै एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंथांमोना नैबे एड्रेसाव थांनानै एप्लाइ खालामहैबानो जाबाय मा डकुमेन्ट्स नांगौ आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थानि जेरेक्स कपि जेनेबा स्केन जुदि नोंथांमोना माबा खालामनानै अफलाइन एप्लाइ खालामनो हैनो सानदोंबा नैबे थांनानै अब्ला नोंथांमोना जेरेक्स कपि लांनो नांगोन दे आधार कार्ड नङाबा पान कार्ड नङाबा भटार आइडिनि नङाबा ड्राइभिं लाइसेन्सनि जुदि नोंथांमोना इमेल आइडियाव हरनो सानदोंबा अब्ला नोंथांमोना PDF फाइलाव माबा खालामबानो जाबाय डकुमेन्ट्सखौ स्केन खालामबानो जाबाय नोंनि फरायनायनि गासिबो सार्टिफिकेट मार्कशीट डमिसाइल दङबा डमिसाइल कास्ट सार्टिफिकेट बेफोरखौ नोंनि गासिबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना स्केन खालामनानै PDF फाइल खालामनानै नैबे एड्रेसाव नोंथांमोना हरनो नांगोन एबा आपल'ड खालामनांगोन दा बिनिफ्राय माखासे प्रायरिटि होनाय दङ नोंथांमोना बेखौ नायनो हागोन डिपेन्डेन्ट मेम्बार्स माबा माबि डिटेल्स होदों फिजिकेल स्टेन्डार्डआ बेसेबां जानांगोन बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय नोंनि हाइटआ बेसेबां जानांगोन हौवासाफोरना बेखौ बिथिं होदों दे बेखौ नोंथांमोना बयबो नायनो हागोन दे बेखौ नायखांनायनि उनावसो नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय बिनिफ्राय गाहायाव फैबावबा नोंथांमोना नुनो मोनगोन ट्राइबेल एरिया शिड्युल कास्ट बिथांमोननि थाखाय हाइटआ बेसेबां जानांगोन बेखौ होदों नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय बे गासिबो फिजिकेल स्टेन्डार्ड होनाय गोजादे बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय मेडिकेल स्टेन्डार्ड माबायदि जानांगोन बेखौ बे होदों फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट जोंहा खारनायफोरा बेसेबां जागोन बेखौ बे होदों दे आं नोंथांमोना खोन्थानि जेरै जोंहा खारनाया बेसेबां जागोननो हौवासाफोरनिया 5 किल'मिटार नोंथांमोना खारनांगोननो 24 मिनिटनि गेजेराव 5 किल'मिटारखौ नोंथांमोना खारनो हानांगोन क्वालिफाइ खालामनो थाखाय 24 मिनिट्सखौ नोंथांमोना मोनगोन हिन्जावसाफोरा 1.6 किल'मिटार खारनो नांगोन 8.30 मिनिट्सआव बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय दे बेयो जोबोद इम्परटेन्ट बिनिफ्राय रिटेन टेस्ट लागोन दे नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय रिटेन टेस्टआ विल बी एक्जामटेड फ्रम रिटेन एग्जाम टेस्ट नैबे बुंदों केन्डिडेट्स एप्लाइं आन्डार कम्पेन्सनेट ग्राउन्ड एपइन्टमेन्ट जायफोर नोंथांमोना कम्पेन्सनेट ग्राउन्ड एपइन्टमेन्ट स्किमनि गेजेरजों एप्लाइ खालामदों बिथांमोना रिटेन टेस्ट होनो नाङानो माने एग्जाम आरो बिथांमोना रिटेन टेस्ट होआबाबो जागोन
ट्रेड स्किल टेस्ट बेखौ बे लानाय जागोन गासिबो टेक्निकेल ट्रेडमेन्स साख्रिनि थाखाय बेखौ माबागोन आरो ओमफ्राय मेडिकेल टेस्ट जागोन बेखौ खोन्थादों नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय मेडिकेल टेस्टआ माबोरै जागोन बेखौबो बेहाय खोन्थादों बेखौ आरामसे नोंथांमोना फरायनानै नायबानो जाबाय आं एडभार्टाइजमेन्ट लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों दे आरो बेजों लोगोसेनो एप्लिकेसन फर्मा बेखौ आं नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना आरामसे डाउनलड खालामनानै गिबियाव मा खालामदो फिलआप खालामजोबदो बिनि उनाव स्केन खालामदो मबाइलजोंनो स्केन खालामखांनायनि उनाव डकुमेन्टसखौबो स्केन खालामखादो ओमफ्राय मोनसे फाइलाव नोंथांमोना आं दहाय इमेल आइडि होनाया बे हरबानो जाबाय दा बैसोखौ बे खोन्थादों दे आं नोंथांमोननो खोन्थानि नै जेनेरेल डिउटि बोथ मेल एन्ड फिमेल केन्डिडेट्स नोंथांमोना मा जानांगोन मात्र मेट्रिक पास जानायानो एप्लाइ खालामनो हागोन होनदों क्लास 10 पास जानांगोन बैसोआ बेहाय 18 बोसोरनिफ्राय 23 बोसोरनि सिंनिया एप्लाइ खालामनो हागोन बे क्लार्कफोरनि थाखाय एसे बेलेग दे नोंथांमोना नायनो हागोन क्लार्क बोथ मेल एन्ड फिमेल केन्डिडेट्स बेनि थाखाय इन्टारमिडियेट माने हायार सेकेन्डारिखौ नोंथांमोना पास जानांगोन आरो बेजों लोगोसे कम्पिउटार स्किल्स नोंथांमोननियाव थानो नांगोन कम्पिउटार सार्टिफिकेट बेफोरबायदि बियाखै जायखिजाया कम्पिउटार स्किल्स थानो नांगोन होनना बे बुंदों बेहाय गासिबो बिदियानो गोजा नोंथांमोना नायनो हागोन मेट्रिक पास जानाय एप्लाइ खालामनो हागोन आरो हायार सेकेन्डारि पास जानाय नोंथांमोनाथ' हाखागोनखा एप्लाइ खालामनो बेखौ नायबानो जाबाय दा साख्रिनि भेकेन्सिया जोंहा जेनेरेल डिउटियाव बांसिन आरो नोंथांमोना बयबो जेनेरेल डिउटिखौ फार्स्ट प्रिफारेन्स होबानो जाबाय एप्लाइ खालामनाय समाव पे स्केल बेखौ बेहाय खोन्थायाखै दे बेसेबां फैसाखौ होगोन बेहाय खोन्थायाखै जायखिजाया गावसिनि रुल बायदियै फैसाखौ बिथांमोना होगोन सेलारिखौ दा बेखिनियानोमोन एप्लाइनि लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा बे साख्रिनि बागै नोंथांमोना बयबो माबा खालामबानो जाबाय कमेन्ट खालामबानो जाबाय सोंनांगौ दङबा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ लोगोफोरनो बयनोबो शेयार खालाम आरो आसा खालामो नोंथांमोना गासिबो जायफोर मेट्रिक पास हायार सेकेन्डारि पास जानानै दङ बयबो एप्लाइ खालामगोन होननानै दा बेखिनियानोमोन गोजोन्थों